Hello, hi, खुलुमबाय रायजोफोर guys माबोरै दङ मोजाङै दङ ना आं मोजाङै दङ ओमफ्राय दिनै सानथाम जाबाय एम्फुया माबायदि जाखो नोंथांमोना नायदो माबायदि ओमफ्राय जों साफा खालामगोन आरो दायो ओमफ्राय एम्फु फिसानि महरा माय देरदो माबायदि दङ नायलांदो बिदिबा नोंथांमोना आंजों लोगोसे नै guys नै बिदैनिफ्राय आरो ओंखारबावना दङनो आरो फालथायना होलाय नैया बेबायदि ओंखारना दं नै बासिनानै इयाव दोनदों नै खोरिया मालाय सोरबा जानाया जादों सोरबा उन्दुनाया नुदों मानबायदोंबो नै गाइस बेनिफ्राय दाला गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा गंद' सयथा दाला जाबाय गाइस नै बेखौ बेलेगाव नांगौ नालाय स्रांबो नांगौ बेनिखाय बेयाव दिन नागिरदों बिरिंसिथिं लाबोलाय सिसा एरा बिलाइ खानो फैबाय इन्दि बिलाइजों खानो फैदों नै बेसेबा गोजान बेबायदि गोरलै गोरलैखौ नांगौ जादों आरो दै गोरलै नालाय एम्फौआबो बेनिखाय बेबायदि गोरलै गोरलै खिलिहांनाय बिलाइखौ होदो आरो जोङो होनांगौ नै सानजौफु जाबाय नालाय सानजौफुनि फिसाखौ नायनो थांदो आरो माबायदि जाना दङ होननानै मालाय नै बिबाजै बासिगासिनो सानजौफुनि खनसे मोनानि खनसे फुंनि खनसे खनथाम आल लानांगौ जायो नै रेनाय जादोंसै नालाय नै बेलासे बासिदोंमोन आरो जोङो मोना बासिखाबाय ओमफ्राय नै बेफोरबायदि रानजोबना दंमोन बेखौ गारनानै गोथां बिलाइयाव होनोसै आरो बोखानानै नै बिदि बाथाबना थानायखौ एसेखौ बिलाइ गोथाङावहाय बोखाना दोननांगौ आरो साफानो होमबानासो देरो दायो जों मोनानि बासिलायबाय बासिनानै बिलाइ होना दोनसिगोनलाय गाइस बिदैया बेबायदि सनस्रा जाजोब्बाय आरो 7:04 जाबाय ओमफ्राय जों समनि दांलायबाय नै दा उन्दुनाय जाहांदोंसै नै बिनिया खारजोब्बाय नै उन्दुनाया उन्दुदों मानबाय आरो जा गिवलि मानबाय दै नै इफोरो फिसा समावबो मानबाय होमबा सानाव बारा माबाखाया हेलो गाइस दिनैनिया जाबाय ओमफ्राय सानथाम जाबाय नालाय नै हरमानि नायदों जोङो ओमफ्राय माबायदि देरखो नोंथांमोना नुलांबाय ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम दिनैनिया बेखिनियानो बिदिब्ला दे बाय बाय गाबोन लोगो मोनफिनगोन